खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आं दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ बेयो जोंहानि लेस्रा बागान लेस्रा सबाय बिमा बागान जोंनिया लेस्रा नालाय लेस्रासो थांफ्लांबाय थायो ओमफ्राय दिनै आङो बेखौ जोंहा दिनै खानो नागिरदों फाननो लांनो थाखाय नोंथांमोना आंनि सबाय बिमा लेस्रा खानायखौ नायलांबानो जाबाय gara-gara ini gememan kancang mau jalan itu kan enggak aneh kan apa oh dia kan nih nintang dengan gas ya sebabnya jangan tangga nih nintang nggak benar aku kok kan makan udah kau mau pun pernah kan benar benar sebab makan boleh nih banyak main gas deh ini minuman deh banyak betul. Yang betul. Mati bisa kasih lagi, jangan kasih asla. Nah, kasih macam. Kasih makan mana? Kasih mana mana? Cium kena? Ah. Ini makan je. Ini saya. Sok, kasih mana? Kasih, orang mana sok? Bayo, bisa nanya ini cuma. Dari ya. Kuning kabar excited amat lesa. दा अलरेडि बेखिनिखौ खाखांबाय बे दब्लायसेखौ आरो बे दब्लायसेया दंबावो आरो बेखौ उनावहाय खासिगोन बेखौ खाखांजोब्बाय दा खादाबासो ओंखारदों बेखिनि दब्लायसेयावनो लांखांजोब्बाय आरो आइया बाखिखौ बे लास्टनि बेखिनिया खादाबा ओंखारदों आरो दा खागासिनो मुथा सुयै सुयै आधा केजि सुदों आरो दा खागासिनो नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे सोरबाफोर गोदानै फैनाय दङब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेखिनियानो आरो दिनैनि लेस्राया बेखिनि ओंखारदों आरो दंबावो गोबां बेखिनियाव दिन्थिजोबनाय जायाखै मानो होनबा जागाया एसे फिसा बेखायनो माने बेखिनियाव लाबोजोबनानै दोनफैनो हायाखै आरो बेखौ मुथा खायै बासिनानै माने सेवनाय दंना जेबो मेडिसिन होआखै सेवनाय थानायखायनो बासिनो गोनां जादों आरो मोजांखौ
स' नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि